गिबियावनो गासिखौबो आंनि वायर बर' इउटुब चेनेलाव बरायबाय आं दिनै इन्टारटेनमेन्ट भिडिअ नोंथांमोननि सायाव लानानै फैलायबाय अब्ला भिडिअखौ स्किप खालामालासेनो नायलांदो। दिनैनि गाहाय रादाबखौ बरायदों आं नोंसोरो आंखौ सिनायखाबाय। दिनैनि गाहाय रादाबाव दङ जोंनि बर' हारियाव अर सुनानै होग्रा गोमोरां जानाय अराव संख्रि सारनानै होग्रा गोबां बर' सुबुंफोरजों इउटुब चेनेलाव डिसलाइक मारि जाग्रा जोंनि हारिनि जोलैनि हांगार कलितानि बिजामादै बड'लेण्ड टाइगारनि सोमोन्दै जोंनि खौरांगिरि आंनि आमाइनि फिसालानि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला बड'लेण्ड टाइगारा दासिम गोबां दुखुआवनो दङ। जोंनि बर' हारिनि सिख्लाफ्रा बिनि दाबिखौ मानिदिया आरो बर' इउटुबारफोराबो बिनि बुंनाय बायदियै जेबो फिननाय एबा रिप्लाइ हरफिनदिया। बिथाङा गोबां दुखुजों गाबै माब्लाबा ओंखामबो जायाखै माब्लाबा दैबो लोङाखै रानथाब खोथाब दङ होननानै जोंनि आमाइनि फिसाला खौरांगिरिया फोरमायदों। जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा दाखालि बावै फरेस्टारजों हमजानानै सानथामसो थानायाव दोनहैजादों होननानै खौरांगिरिया फोरमायहरदों। बे थानायाव मानो लांदोंमोन मिथिगौना? जोंनि बर' हारिनि गेजेराव अर सुनो थाखाय बिथाङा फरेस्टारनिफ्राय एबा फरेस्टार दंफां बागाननिफ्राय गंथाम ट्राकजों बन दानफायनानै गावनि न'आव उसुं गुदायाव दोनफैदोंमोन होननानै खौरां मोनदों। बेखौ खौरां मोननानै फरेस्टार डिपार्टमेन्टआ बिनि न'खौ संदाननायाव ट्राकथाम बन मोनदों होननानै जोंनि खौरांगिरिनिसिम खौरां दैथायहरदों। खौरां मिथिनाय बायदिब्ला बिथाङा दा इउटुबाव गोबां बर' सुबुंफोरखौ जाय गावनि सापर्टारफोर बिथांमोनखौ खावलायदों। बिथाङा जायफोरा आंखौ सापर्ट होयो बिथाङा बुंदों आरोना जायफोरा आंखौ सापर्ट होयो नोंथांमोना जि हायो थसे थनै हायो एकदम बन थुख्रा सेरबाबो जागोन होननानै थसे हरबाबो जागोन होननानै बुंदों। मानि थाखाय? बिथांनाव बर' हारिनि गेजेराव अर सुनो थाखाय बन गैला बिनिखायनो जायफोर सापर्टार बिथांमोना बिथांनियाव बन हरनो हागोन। बिथाङा गोबां बन बुथुमै बर'नि गेजेराव अर सुबाय गावनि बागाननि बनफोराबो जोब्बाय आरो रावबो जुदि हरथ्राबा रावबो बन हरथ्राबा गावनो गावनि न'नि बेराखौनो बिसि बर' हारिनि गेजेराव अब्लाबो अर सुबाय थागोन होननानै बिथाङा बुंदों। खौरांगिरिया बुंदोंमोन नों मानो बेफोरबायदि खालामनो? नोङो जुदि बर' हारिनि गेजेराव गावनि इन्जुरनि बेराखौनो बिसि अर सुनानै होबाय थायोब्ला नोंनि उखुम मुदानि फेराइफोरखौ सेफाय बर' हारिनि गेजेराव अर सुनानै होबाय थायोबा नोंनि न'आनो माथो सिलिंखार जागोन। बियो बुंदों आंनि दाबिखौ मानो मानियाखै बिसोरो? आंनि सोंनायखौ मानो फिनाखै? बर' इउटुबारफोरा मानो फिननाय होआखै होननानै बुंदों। दा बिथाङा बे ट्रेन्डिंआव दंबाय दङ। मानो होनबा बियो दा इउटुबाव बेफोरबायदि बर' हारिनि गेजेराव अर सुनो हाला मानो होनबा बिनि न'आव बन गैला। थारमाने बि एसे बुजिबाय बायदि मोनदों आं दै आंनि साननाय मथे आरो मानो होनबा बेफोरबायदि बखिबाय थानानै बिथाङा बुनोबो होसो जालाबायबाय दमबो हरजालाबायो आरो खौरांगिरिनि सायाव बिनि बिसिया ओरैबायदि बुंदों आङो बर' सेंग्राखौ गोसो थोनानै हाबा जाफैदों बा बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि अर सुनायखौ लुबैया होननानै बिनि बिसि कलितानि फिसाजोआ बुंदों आरोना। बियो बुंदों आं बर' सेंग्राखौ मोजां मोननानै हाबा जादों। बेफोरबायदि बर' हारिनि गेजेराव अर सुनानै होबाय थायोब्ला आं मोजां मोना। बिनिखायनो सानसेखालि बियो मबाइल केमेरा स्टेन्डखौ ट्राइपडखौ एकदम बुफायखांबायबो जाहैदों। थसे आथिङानो गैयानो। ओमफ्राय एकदम मा होनदोयो खौरांगिरिनि सायाव माबा लावथि मोनसेसो खाना लाफादोंनो इनि ट्राइपडआ नै आंबो ट्राइपड लादोंमोन नोंसिनो खोन्थानो हागौमोन आं दा मबाइल गंसेल' नालाय बिदि ट्राइपड आथिं थोंसे गैया माने इनाव गनसो खानाय। ओमफ्राय सानसेखालि ओमफ्राय बुनो होसो जादोंमोन ना इयो बुनो होसो जादोंमोन मादोंमोन आरो मिथिया आरोना खानाय समाव ओमफ्राय हिनजावा रागा जोंनानै एकदम दानफ्लेजोब्बायनो माबाखौनो ट्राइपडखौनो माने केमेरा स्टेन्डखौ। इनिफ्राय इयो दा मा खालामदो खदालखौसो स्टेन्ड खालामोनो खदालखौ न'आव लांनानै टेप मारिनानै मबाइलखौ ओरै दोनबाय ओमफ्राय बखिबाय थाबाय आरो गोबां दुखु फोरमायदों। आसलथे नंगौ बेफोरबायदि बर' हारिनि गेजेराव अर सुनो नाङा। बिनि बिसिया दुखुजोंनो मोनसे मेथाइखौ खननानैबो फोरमायनो नागिरदोंमोन आरोना। बियो मा मेथाइ खनदोंमोन नोंथांमोना खोनासंदो। जौ फानै सेरे फानै बायदोंमोन मबाइल गंसे आंलाय बायदोंमोन मबाइल गंसे। बेखिनियावनो मेथाइआ सुरु जाहांनायावनो एकदम बड'लेण्ड टाइगारा थाव सोबानानै सिरि बेसेरा दुखुजों मेथाइ खनबावबाय आरो हारसानिसो खनबावबाय एबार हारसानि खनदोयो
बर'नि खननायनि थाखाय आरो दा बड'लेण्ड थाग्रा सोबादोंनो आंनिसिम खौरां दैथायहरदों इफ्लियानो मा बोरैबा मोनलेले जालायबायलाय कम्पिउटारानो बोरैबा बोरैबा जायो र' हारसानि मा मेथाइखौ खनदोंमोनथाय हेल हेल मा मेथाइ खनदोंमोन गोसोआव फैबाय बहागते आहि दिसेनायै कुपाटिए पाहि कफल फुल दिবলৈ बहागते তই জান নাহিবি মৰম দিবলৈ बेयावबो आरो थाव सोबावबाय बड'लेण्ड थाग्रा दुखुजों गाबनानै न' सिङाव हाबलांबाय बे समाव बड'लेण्ड थाग्रा बुंबावदों आंनि सायाव बेफोरबायदिया सलिया होननानै गोसो जायोबा आङो इखिनिखौ बुंथ'ला आरो आसा जियानो जादोला रादाबखौ फरायबावनो गोसो दंमोन आंहा टाइम गैला नै दे रेकर्ड जागोन ना जायाखै नायदोब्रा है मा मिनिलाबायो आसा जियानो जादोला बड'लेण्ड टाइगारा दासान्दि जोंनि बर'नि गेजेराव भिडिअ बानायाखै आङो सान्दो बिथाङा बेफोरबायदि भिडिअ बानायनाय नंला मानो होनब्ला जोंनि गेजेराव अर जोंब्लावनायखौ बियो नुबाय दं नालाय आच्छा बे दा आं बुंदोंमोन सिगां माने भिडिअखौ बानायनोब्ला जोंनि गेजेरनि जानानै बुंनांगौ आरो दायो हारसानिसो बुंबाय जानांगौ बे बर'खौनो रायलायनाय नंला बायदि दै बर' भिडिअ नुनाय नंला इनियाव बे हारसानि बुंसिगोन आरो हिन्दीनि बुंसिगोन एक्चुअलि बेफोरबायदि बुंनाया मोजां ना जेनेबा गुबुन देशनि बिदेशनि बाथ्रा रायलायोबा मोजां जोंबो मोजां मोनो गावनि हारिनिनो जुदि बेफोरबायदि डिभाइड खालामनानै होनो नाजाबाय थायोब्ला बहाथो सोरथो मोजां मोनो ना दिनै एसेनोसै थेंक्स नामा जानोब्रा हा नोंसोरो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो नोंथाङा गोदानबा नङा होमबा बेल आइकनखौबो थुनानै किलथिंनो आंना किलथिं गैया दै इयाव मालायना किलथिं बोरैबा ओरै थुनाय फैलाय आंना इदि गैया किलथिं थुदो अलाव थुना दोनदो नेक्स्टआव नटिफिकेसन मोनगोन आङो बेफोरबायदिनो ब्लग भिडिअ टेकनिकेल भिडिअ मटिभेसन भिडिअ बायदि दे टाटा